पुर्णिमा नार्जारि हाय माब्रै दं पुर्णिमा खबरा बोरै दङबा मेसेज खालाम आंनि LB आव हाबफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दङबा मेसेज खालाम आंनि LB आव हाबफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आंनि LB आव हाबफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आंनि LB आव हाबफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दङबा मेसेज खालाम दे नि थाखाय गोजोननाय थाबाय यो आदा मर्निं आदा मर्निं खबराबो यो आदा मर्निं गुड मर्निं योर आंनि LB आव हाबफैनायनि थाखाय धन्यबाद आब' बुरबुलि गोजोननाय थाबाय लाइक होदो दे आब' बुरबुलि
LBआव हाबफैनाय थेंक इउ स' माच साबसक्राइब खालामनानै होदो दे आब' ब्लग होदो दे आब' बुरबुलि नार्जारि उइलियाम लोगो खालामबाय नोंखौ कमेन्ट चेक खालाम बेक हरफिन बुरबुलि थेंक इउ आब' नार्जारि उइलियाम खालामनायनि थाखाय नोंखौ कमेन्ट आं दाहाय बेक हरफिनगोन आब' थेंक इउ आब' नार्जारि उइलियाम खालामनायनि थाखाय आं दाहाय बेक हरफिनगोन आब' थेंक इउ आब' बुरबुलि आब' मा ओंख्रि जानाय खालामनायनि थाखाय आं दाहाय बेक हरफिनगोन आब' थेंक इउ आब' बुरबुलि आब' मा ओंख्रि जानाय खालामनायनि थाखाय आं दाहाय बेक हरफिनगोन आब' थेंक इउ आब' बुरबुलि आब' मा ओंख्रि जानाय खालामनायनि थाखाय आं दाहाय बेक हरफिनगोन आब' थेंक इउ आब' बुरबुलि आब' मा ओंख्रि जानाय खालामनायनि थाखाय आं दाहाय बेक हरफिनगोन आब' थेंक इउ आब' सोर सोर दं दे कमेन्ट हरदो आब'मोन आदामोन हरदो आब'मोन बुरबुलि आब' दंना गैला नोंलाय बुरबुलि आब' दंना गैला नोंलाय आंजों रावबो फैला नामा आब'मोन रावबो फैला नामा आब'मोन रावबो फैनो गोसो गैला आंजों नामा गोसो गैला सोर सोर दङ देलाय कमेन्ट हरलाय आंनो
आंनो दे कमेन्ट हरदो दे। मा नै आं भिडिअ हगारफैदोंलै। मा रावबो गैमारला नामा आंजोंलाय कमेन्ट खालाम दे आब'मोन। गैमारला नामा आंजोंलाय कमेन्ट खालाम दे आब'मोन। मानसिफ्रानो फैयो थाङो फैयो थाङो। कमेन्ट खालाम दे आब'मोन। कमेन्ट खालाम दे आब'मोन।
आरबि अफिसियेल चेनेल सोर सोर दंब्रा गैलालै लोगोफोर थांजोब्बायसो आरबि अफिसियेल चेनेल सोर सोर दंब्रा गैलालै लोगोफोर थांजोब्बायसो आरबि अफिसियेल चेनेल सोर सोर दंब्रा गैलालै लोगोफोर थांजोब्बायसो अफिसियेल चेनेल सोर सोर दंब्रा गैलालै लोगोफोर थांजोब्बायसो चेनेल सोर सोर दंब्रा रावबो फैनो गोसो गैमारला आंजों गैलालै लोगोफोर थांजोब्बायसो चेनेल सोर सोर दंब्रा रावबो फैनो गोसो गैमारला आंजों गैलालै लोगोफोर थांजोब्बायसो चेनेल सोर सोर दंब्रा रावबो फैनो गोसो गैमारला आंजों गैलालै लोगोफोर थांजोब्बायसो सोर सोर दं गोमस्रां बिलं माबोरै खबरा मेसेज खालाम दे गोमस्रां बिलं माबोरै खबरा मेसेज खालाम दे लाइक खालाम जिके खालाम दे लाइक खालाम जिके बोरै खबरा जिके बोरै खबरा जिके खमायबाय दे खमायबाय ब्र खमायबाय दे खमायबाय ब्र खमायबाय दे खमायबाय ब्र गोमसार ब्लग मोजाङानो अ दे गोमसार ब्लग मोजाङानो अ दे मोजाङानो अ दे खमायखाबाय आङो जिके ब्र मोजाङानो अ दे खमायखाबाय आङो जिके ब्र मोजाङानो अ दे खमायखाबाय आङो जिके नंगौ नामा दे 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 नंगौ नामा दे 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 हाब लोगोआनो बेबायदि जायो नामा गोमसां ब्र हाब लोगोआनो बेबायदि जायो नामा गोमसां ब्र लोगोआनो बेबायदि जायो नामा आंनियाव दसे दसेल' थायो माथो नोङो आंनियाव दसे दसेल' थायो माथो नोङो लाइक खालामदो दे गोमस्रां बिलं लाइक खालामदो दे गोमस्रां बिलं
भलिउमखौलाय बोरै खमायनानै बोरै जानांगौ जाखो रायज्लायनायखौनो माथो खोनाहैनाय नङा। भलिउमखौलाय बोरै खमायनानै बोरै जानांगौ जाखो रायज्लायनायखौनो माथो खोनाहैनाय नङा। थेंक इउ ब्र' लाइक होनायनि थाखाय। गोजोननाय थाबाय आंनि एलबिआव लाइक होनायनि थाखाय। गोजोननाय थाबाय आंनि एलबिआव लाइक होनायनि थाखाय। थोदस ओंखारो नामाब्रा? ओंखारो नामाब्रा? ओंखारा दे ब्र'। ओंखारा दे ब्र'।
मा जाजोबखो माथो सिरिसैलै गाबनोसो ओंखारबायलां बेबायदिबा रावबो फैलाबा आंजों